हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब होनो नागिरदों। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे COVID-19 थाखाय गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै एबा 12 मे खालि गोदान मोनसे SOP पाब्लिश खालामना होदों। दा बेवहाय नोंथांमोनहा नुगोन मा मा दङ। दा बे हिसाबै सिगांनिफ्राय गुबुन गुबुन बिथिङाव गोबाङानो सोलायनाय दङ। फार्स्टआवनो दङ जे गासैबो दखान एबा बाजारफोरा गासैबो 1 बाजि बेलासिनि सानजौफुनि 1 बाजिनिफ्रायनो गासैबो बन्द थागोन होनदों। बेनिफ्राय उइकलि हाथाय सप्ताहि बाजार हाथायफोरा 15 दिननि थाखाय टटेलि बन्द जागोन। बेनिफ्राय रेस्टुरेन्ट धाबा बेफोर गासैबो टटेलि 1टासिमल' जागोन होनदों। बेनिफ्राय 1टानि उनावहाय थानाय नङा। नाथाय गासैबो हम डिलिभारि एबा अनलाइन डिलिभारि सार्भिस बेफोर गासैबो थाजोबगोन। नाथाय COVID-19नि गासैबो गाइडलाइन मानिनांगोन होनदों। बेनिफ्राय होदों बाहाय कोल्ड स्टरेजफोरा थानो मोनगोन होनदों आरो वार हाउसेसफोरा। नाथाय जुदि बे कोल्ड स्टरेज एबा वार हाउसेसफोरनि खाथियाव जुदि बबेबा मोनसे काउन्टार्सफोर थायोबा श'रुमफोर थायोबा बेयो बन्द जानांगोन होनदों 1टानिफ्रायनो। बेनिफ्राय फार्मासि हस्पिटाल एनिमेल केयार सेन्टार बेफोर गासैबो इमारजेन्सि सार्भिसफोरा थाजोबगोन। बेनिफ्राय गासैबो इडुकेसनेल इनस्टिटिउसन स्कुल कलेज इउनिभारसिटि गासैबो बेयो 15 डेजनि थाखाय बन्द थाथारगोन। बेनिफ्राय गासैबो गभर्नमेन्ट आरो नन गभर्नमेन्ट अफिसफोरा 15 डेजनि थाखाय बन्द थागोन होनदों। नाथाय बाहाय बुंदों गभर्नमेन्टनि माखासे एबा सेमि गभर्नमेन्टनि अफिसारफोर जेरै बाहाय डेपुटि सेक्रेटारि बेबायदि गेदेर माखासे सिनियर एग्जिकिउटिभ बेफोरबायदि माखासे सार्भिसमेनफोरा नाथाय अफिसाव एन्ट्रि जानांगोन माने थांनांगोन बेखौ होदों बिथांमोनहा। बेनिफ्राय दङ जाय जायगायाव COVID-19नि पेसेन्ट मोननाय जायो एबा COVID-19 पेसेन्ट मोननाया जाय जायगायाव 15% जागोन बे जायगायाव जिल्ला खुंथाया कन्टेनमेन्ट जन हिसाबै फोसावनांगोन होनदों। बेनिफ्राय हाबा एबा रिलिजियास फांसन जायखिजाया न'नि माखासे फोरबोफोर दङब्ला बेखौ मेक्सिमाम 10 जननि गेजेरावनो खुंनो थिनदों। 10 जननि बारा जानो नाङा होनदों। बेनिफ्राय न' रिसेपसन बाहाय पार्टि थार्टि जेबो एलाउ खालामनो मोननाय नङा होनदों। बेनिफ्राय माखासे केटारिंफोर एबा मा होनो मेला एबा माखासे फांसनफोर माखासे मेल मिटिंफोर जुदि सावरायनांगौ जायोबा बावबो 10 जननि बारा जानो मोननाय नङा होनदों। बेनिफ्राय धर्म सिबिसालि माने रिलिजियास प्लेस बेफोराव 15 डेजनि थाखाय बन्द थागोन होनदों। बेयाव प्रेयार बाहाय गोबां मानसिनि थाखाय प्रेयार खालामनाया सोलिनाय नङा होनदों। बेनिफ्राय दङ पाब्लिक ट्रान्सपर्टनि थाखाय 30% खालामनानै होबाय। पाब्लिक ट्रान्सपर्टआ 30% थिखोनानै सालायनो हानाय जागोन। बेनिफ्राय अट' रिक्सा बाइसाइकेल साइकेल रिक्सा बेफोर टेक्सि बेफोराव सानैनि बारा पेसेन्जार थिखोनो मोननाय नङा। बेनिफ्राय 2 हुइलार पिलियर रिडिंफोरनि थाखाय 2 हुइलारनि थाखाय डाबलिं मोननाय नङा जुदि बैसो गोराबा। बेनिफ्राय गथ'फोर आरो बेनिफ्राय हिन्जावफोर थिखोयोबा बाहाय माने डाबल गाखोनो मोनगोन। बेनिफ्राय बाखि मोननाय नङा। बेनिफ्राय गासैबो गभर्नमेन्टनि भेहिकेल्स बेफोरो डाइजेस्टार मेनेजार बेफोर थाजोबगोन। बेनिफ्राय मोनसेया जादों बेलासिनि 2टानिफ्राय माने सानजौफुनि बेलासिनि 2टानिफ्राय 5टासिम आरो बेयाव रावबो बेरायनो मोननाय नङा होनदों। फुंनि 5टासिम माने बेयो कमप्लिटलि स्ट्रिक्ट जागोन। सानजौफुनि 2टानिफ्राय फुंनि 5टासिम खेबसेनो। दा बाहाय सिगाङाव जों नुदोंमोन 6टानिफ्राय बेबायदि स्ट्रिक्टखौ, नाथाय खेबसेनो 2टानिफ्रायनो खालामनानै होदों बेखौ। दा बेखिनि सोलायनाय लाबोदों। दा बेखौबो मिथिहोनो थाखाय नोंथांमोनखौ जाहाथे खोन्थालायो बेखौ आसा खालामबाय। एसेनोसै, गोजोन्थों।